दाखालि बावैसो गुवाहाटीयाव इउनाइटेड बड' पिपल फेडारेशन मिरु आफादखौ दाफुंनानै अलरेडि जोङो अभारटेकिं लाबाय आरो गुवाहाटी कामरुप मेट्र' जिल्लाखौबो जोङो दाफुंनानै अभारटेकिं सेरेमनि थांबाय आरो गुवाहाटीनि खायसे खायसे माने आनसलिक कमिटिफोरखौ जों दाफुंनानै अभारटेकिं लाबाय। दिनै जोङो गलाघाट जिल्लायाव इउनाइटेड बड' पिपल फेडारेशननि आफाद माने डिस्ट्रिक्ट कमिटिखौ जों दानो फैदों आरो दिनै जोङो दान्दिसेनि उनाव जों दाफुंगोन। अलरेडि जोंहा पेनेल लिस्ट बानायनाय जाबाय। दान्दिसेनि उनावनो जोङो बेखौ जों फोरमायनानै होगोन। दा जोंना गुवाहाटीनिफ्राय जों फैनायाव एसे लेट जाबाय। दाबो थेवबाबो जोंहा जाफुंनो हाबाय, मिटिंआ साक्सेस जाबाय। अलरेडि जोंहा रायजो राजाफ्रा जोंजों मदद होदों। गुवाहाटीयाव अलरेडि इउबिपिनिफ्राय फैनानै इउबिपिएफआव जइन जाजोब्बाय। गासैबो आनसलिक डिस्ट्रिक्टआथ' कमप्लिट जाजोब्बाय। दा गलाघाटआवबो जों दिनै दाफुंनानै इउनाइटेड बड' पिपल फेडारेशनखौ जोङो मोजाङै दाफुंनो हागोन होनना आसा थाबाय आरो अलरेडि जाबाय पेनेल लिस्टआ। जों साक्सेस होननानै फोरमायनो हायो। नाय बिदि जोंहा जेबो सिमां गैया। जों रावबो आफादखौ जों टारगेट खालामा। माने इउबिपिअआबो बर' जातिनि दैदेननाय मोनसे आफादमोन। नाथाय बिथांमोना दिनै पलिटिकेलि षड़यन्त्रआव हाबनानै बर' जातिनि खोथा खायसे खायसे खोथाफोरखौ बुंफोरनो हायैनि जाहोनावसो जोङो बे आफादखौ दादों। जोङो बिकेडब्लिउसि बा इउबिपिअजों जोंहा जेबो सुथ्रु गैया, जेबो गाज्रि जों बिदि जेंना थांनो सानाखै। जोंनिया साननाया मा, जों बर' जातिखौ खौसे खालामनानै बर' जातिनि मोजां खामानिनि थाखायसो जों मावदों। बर' जातिनि स्वार्थखौ आसाम गभर्नमेन्टनि खाथियाव थोंजोङै लांनो हानायखौ जों नुयैखायसो जोङो बे आफादखौ जों दादों। আমি ইউনাইটেড বড' পিপল ফেডাৰেশ্যন এটা জাতীয় সংগঠন হিচাপে প্ৰতিষ্ঠিত হ'ব বিচাৰিছোঁ। জাতীয় সংগঠন হিচাপে এইটো কাৰণে মূৰ পাতি উঠিব বিচাৰিছোঁ, কাৰণ বিভিন্ন জাতীয় যি সমস্যা আজি আমাৰ বড়ো জাতিৰ ভিতৰত ক'ব গ'লে আজি অলপ দুৰ্বল যেন অনুভৱ হৈছে। এইখিনি সময়ত আমি বড়ো জাতিক শক্তিশালীভাৱে মানে প্ৰতিষ্ঠা কৰিবৰ কাৰণে আমাৰ যি প্ৰচেষ্টা, আমাৰ যি ডক্টৰ গাম্বাৰু মুছাহাৰী ছাৰৰ লগত আমি একেলগে থিয় হৈ আমি আগবাঢ়ি যাম বুলি এইটো আমাৰ আশাবাদী। আৰু ইয়াত যি আজি জিলা কমিটি গঠন হ'ল, তেওঁলোকক আমি ধন্যবাদ জ্ঞাপন কৰিছোঁ আৰু তেওঁলোকৰ পৰা আমি আশা কৰিছোঁ যে ইউনাইটেড বড' পিপল ফেডাৰেশ্যনক আজি এজ এ সংগঠন হিচাপে নহয়, এটা জাতীয় সংগঠন হিচাপে লওক আৰু এটা জাতিৰ মেৰুদণ্ড স্বৰূপ হিচাপে তেওঁলোকে আগবাঢ়ি আহক। আমি সত্যৰ লগত সদায় সাথ দিম, আমি সত্যৰ লগত আছোঁ আৰু বিভিন্ন জাতিৰ যি সমস্যা আমি একেমুখে আজি ইউনাইটেড বড' পিপল ফেডাৰেশ্যনৰ থ্ৰুদি আমি মাত মাতি যাম বুলি আশাবাদী। HS उथ्रिसारनाय फरायसाफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। BA सेथि सेमिस्टारनि थाखाय बेसेन नाङाजासे मुं थिसननाया गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव सोलिगासिनो। इं 2023-24 गोदान सोलोंथाइ बोसोरनि थाखाय BA सेथि सेमिस्टारनि मुं थिसननाया गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय गबिन्द बसुमतारी कलेज जारागुरियाव बेसेन लायाजासे सोलिगासिनो दं। फरायसाफोरा गोनांथि बायदि आयदायाव मेजर लानानै फरायनो हानायनि राहा दं बे फरायसालिमायाव। गुन गोनां फोरोंगिरिफोरजों सोलोंथाइ होनायजों लोगोसे फरायसालिमानि गोनां जानाय राहा आरो बेसेन लायाजासे स्पकेन इंलिश, सेल्फ डिफेन्स आरो बेसिक कम्पिउटार फोरोंथाइ होनायनिबो खाबु दं बे फरायसालिमायाव। बेसेन नाङाजासे मुं थिसननो थाखाय 97-668087878 एबा 700-2271-924 आरो 700-2131-754 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।